हेलो लोगोफोर गुड मर्निं खुलुमबाय आंनि डलि ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो फिन आरोबाव बरायहरफिनलायबाय लोगोफोर नै दिनैहाय नोम्ब'आ एबा नोम्बाजैया बेरिया फुंजानि दुगैखां लोबखां माने रेडि जानानै ओंखारलायबाय आरोना मानो होनोब्ला जोंहा दिनै न'आवहाय फुजा दङ नालाय बेखौनो आङो फुङावहायनो फुजाखौ होग्रोनानै लानो होननानै रेडि जाबाय आरोना लोगोफोर माने दुगैखांबाय आङो दायो दा फुङाव माने 7:30 जादों आरोना टाइमाहाय लोगोफोर बेवहाय माने फुङावनो होनानै लाखानोसै होननानै आङो माने दिनैहाय फुङावनो दुगैखां लोबखां माने साफा जानानै लाखांलायबाय आरोना लोगोफोर दुगैबाथाय माने गावखौनो स्र' आराम गोदान मोनलायलायोना लोगोफोर माने दुगैनाया जोंनि देहानि थाखाय जोबोद मोजां आरोना आरो जुदि फुङावनो दुगैनो हाबावोब्लाथ' जोंनि देहाया जेब्लायबो माने मोजांसिनाव थाबावो आरोना देहाखौ राफोद मोनो मोजां मोनो दुगैनाया जोंनि थाखाय माने बिराद नांथारगौ आरोना फुङाव दुगैनो हाबावोबा साबसिनबाव लोगोफोर मिथिबायना माने आंबो सिगाङावहाय बांद्राय थाल खालामामोन आरोना खिन्थु दा हाबा जाफैखांनायनि उनावहाय माने फुङावनो जेला दुगैनानै लायो हेला माने आलदास मोनो आरोना देहाया माने आराम मोनो फ्राद मोनो गोरा मोनो देहाखौहाय जुदि फुङाव दुगैनो हायोब्ला स' लोगोफोर दुगैनायनि बादैथ' बुंखांबाय नालाय आं माने एसे न'नि फुजाखौ होग्रोनानै लानोसैलाय आरोना लोगोफोर फैदो बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आवहाय आंजों लोगोसे फैदो लोगोफोर फुजायाथ' होखांबाय लोगोफोर दिनै पुर्निमानि नामावहाय जों गासिबो फुजाखौहाय होनानै लाखांजोब्बाय जोंनि न'निखौ ओमफ्राय दा बिदिनो आं दिनैनि सानसेनि खामानिखौ जागायलांनोसैलाय लोगोफोर जि मोजां सान्दुं दुंदों दिनैथ' लोगोफोर जोङो दिनै न'नियावथ' होखांबोबाय नालाय न'नि फुजाखौ ओमफ्राय दा जोङो माने जोंनि मन्दिराव फैदों आरोना ओमफ्राय बेंटल गेटआवहाय फैदों दिनैहाय माने बिहामजो गोदान महरै दिनैसो गिबि खेब आगान होफैदों आं सानैजों फैबाय आब'जों आंजों ओमफ्राय बेनो जोङो जाग्रा लानानै फैदों आरोना बेवहाय जाग्रा दै दङ मिस्टि दङ मेथाइ दं गाइखेर दं बे लोगोफोर बिदिब्ला आंजों लोगोसे गाइखेर बिदिखौसो मोनबोदोंना गाइखेरा मोजां बेबो औ मोजां बेबाय जों लोगोफोर रुपामनि मन्दिर बेंटल गेटआव दं बियो लोगोफोर बेबायदि दख'नाखौ गानोमोन आरोना लोगोफोर आंहाथ' दाबो गैथ'वा नालाय गोदान ओंखायनो उनाव गानदो उनाव लानोसै आंबो आवाथि जायगाखौ होखांनानै दायो माने साहा फुदुंनो नागिरदों आरोना साहा फुदुंनानैहाय ओमफ्राय जाहोनोसै आरोना मानो होनबा दिनैथ' फुजाया माने आंनि बिहामजो गोदाननिसो जाहैबाय नालाय ओंखायनो माने साहा फुदुंनो होबाय आरोना बयबो दङ बाबामोन दङ आइमोन दङ बिसोरनो माने आं दिनै गोदानै बिहामजो महरै फैनायनि थाखाय माने फुजाया आंनि नामावनो जाबाय आरोना बांद्राय फैजोबाखै आरोना फुजाया होखांबाय मन्दिराव फुजा जोबखांनानै सुस्रांनो लादों दायो मन्दिराव फुजा होखांजोब्बाय पुर्निमानि लोगोफोर गाइखेरनि साहा फुदुंबाय आं लोगोफोर एसे मानसि बुरजाखाय माने गेसाव फुदुंनाय जायासै आरोना अरावहायनो जाननानै होबाय नै ओमफ्राय बेखौनो गोदौनायखौ नेगासिनो आङो गावजोंनि गोथैबारिनो फन हरगासिनो राननायखौ खेबदोब्रा राननाय आंखौ बारा दा खेबसागोन सागोन ना राननायखौ खामानि दंब्रा नों ओरै लानानै गिदिंनो हाया नोङो आंलाय रानगासिनो खामानि दंना नोंना दा लिट दोनसै आफि जाबाय नोंनिखौ नों राननायखौ दे दे
मानसिफोर जिरायबासो होनो जायोहाय ओइ मोननै नों माब्ला जाखांखोब्रा मैयानो जाखांदों जोङो नोंसोर नोंस्राबो जोंनि जानाय मामा जों जानायखौ जोंना जानाया सिगांखा ओरै आइनि औ दैखौहाय होबाय आरोना बयनोबो सोरमोनलाय नोङो सिजौआबो मन्दिराव सफैबाय ना स्कुल गनानै डाइरेक्ट फैदो जानोसै प्रसाद ओइनि आबैमोन दंना ओइनि थ' जोंनि बेंटल गेटनि रुपामनि दालाइसा मन्दिर बिमा गुरुनि जानोसै ओइ मालाय गोथाव होबाय मोजांथार ने आबौ मोजांथार ने मोजांथारना मोजां नङा आबौ नैबाव गंसे हरदोलै बे नङा नै बिसो माने नोंखौ आबै होननाया आइनिमोन आरो बे गिलासा आइनि लोंखानायमोन फैयो लाखानाय आजाखानाय आइना मोनसे हरफिना दोनोबा बिमानिफ्राय नोंबो लोंगोन सा लोङा रुपानिनि नंला माला खिथाखादों फिसाजोआनो बै गलाव मावनाया जादो नोंसोरबो जादो आं गिदिर जाबाय जाबाय नों जाबावनो जाला मामिखौ खिथालाय मामिखौ बिदि रोंलायलायबाय दाबो दा सोंजादों सिजौआ दासो फैबाय नालाय केमेरा खेबनायानो गैयामोन दहाय रावबो दे जाबाय फुजानि केलेन्डार जोंनि जोबनायाव ओरैबायदि होनदों एकदम साफ्रोम दालाइसा रुपामनि नार्जारि शिव बाथौ धोरोमनि थाखाय गोदानै बिबानाव थिसनफिननाय फारियै आफादगिरि मुस्रि कालिचरण बसुमतारी ओमफ्राय लेङाइ आफादगिरि बिपिन्द्र मोहन ब्रह्म नेहाथारियाव जाबाय आमादिमल
ini begini. 1 किल'आ Boni start खालामनानै माबानांगौ. स्टार जायो बुरजा सेट खालामनो नायबाय थिग जेबोथ' ब्लक गैया आरो मोनसे जिनिसखौ नायनो होननानै माबा खालामदों खिन्थु आंखौ नायहोआ मोनसे बेनिफ्राय गोजौनिफ्राय खालामसिगोनहाय आइयासैया सनाया दे सेंग्रा देरबायलै यासै फैदे दे फैबाय थादो बिदिनो सम जोबनायनि मा लादों हाबा मा लादों सिंग्राजों मिस्थि ना मन्दिराव लाबोनाया ना खावसेयानो थाबाय ना सिनि साफातखौ दोनबाय दा आब' औ ओमफ्राय माखासे बेखौ दोनबाय औ लाबाय जोंहाय जों ओंखारनोसै होनबा ओरै जाबाय बिदायसै आइ बिमा गुरु जोब्बाय दायो बिदिबा लोगोफोर जोङो मन्दिरनिफ्राय बिदाय लाबाय थांनोसै आरोना दा स्कुटिजों फैदों नालाय खानाया एकदम बिरखारजोबो ओंखायनो थनबाय आङो खानायखौहाय माबा बारजों बिरखारजोबबाय बिसोर बाबामोना दायो फैसिगोन फैबाय थादो फैबाय थादो मन्दिरनिफ्राय ओंखारनोसै जोब्बाय आइ बिमा गुरु जय रुपामनिनि सिजौ लाबाय ओंखारनोसै लोगोफोर मोजां जायाखै स्कुटिजोंसो फैदोंमोन जों आथिङा दे आंबो गानो जायगा हो दे र' जाथाराखै जाबाय थ'दो साथामजों स्कुटिजों जाबलायलायनाय स' बिदिबा लोगोफोर फैबाय थादो न'आव थांनोसै स' लोगोफोर न'आवहाय सफैफिनबाय दायो मन्दिरनिफ्राय फैनानै ओमफ्राय बेयावनो आङो मोनसे नोंथांमोननो गुड निउसखौ होबावखानोसै आरोना कि आंना स्टेप 3आबो माने क्लियार जानानै फैबावबाय आरोना लोगोफोर आंना स्टेप 3आबो कमप्लिट जाबाय दा आङो माने इउटुबजों मेम्बारशिपआवहाय दंसै आरोना इउटुबाहाय आंनो मेसेज हरबाय कि इदि इउटुबजों नोंहा लोगो जानो हाबाय होननानै आरोना लोगोफोर स' बिदिब्ला लोगोफोर दाथ' नै टाइमाबो 3:30 साराय 3:00 जाफैलायबाय जोङो मन्दिराव थांनानै फैनानै ओमफ्राय दा बेखौनो आंहाथ' 3:30 टिउसन दङ नालाय लोगोफोर ओंखायनो आङो दा भिडिअखौ माने गोलाव खालामनोहाय सानला आरोना बेनिखायनो लोगोफोर जुदि आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोनहा मोजां मोनोब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो लोगोफोर आरो जुदि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय बाय बाय लोगोफोर लाभ इउ अल बाय